खुलुमबाय लोगोफोर सासे कलेजाव फरायबाय थानाय गथ' फुङाव पेपार राननायजों लोगोसे निजेनि क्लासफोरखौ फोजोबनानै बियो जाग्रा लोंग्रा जि हटेलनि आजिखालि अर्डार हरनो हागोन बे फुड डेलिभारि खामानिबो मावो पार्ट टाइम हिसाबै आरो बै गथ'खौनो सासे पुलिस अफिसारा न' एन्ट्रिखै हाबनायखाय मोखां गन्थं नायाग्रा दोखो बुग्लियो आरो बे बुग्लिनायनिफ्रायनो बे केसा ओरैबायदि भाइरेल जायो सोरबा भिडिअ खालामबायदोंमोन आरो आजिखालि इन्टारनेटआव जायखिजाया बुस्थुआ भाइरेल जानो बारा सम नाङा आरो बे भाइरेल जानायनि उनाव बे अफिसारा साख्रिबो गोमानो गोनां जायो आरो बे गासै जाथाया माबोरै जाखो जोङो गुवारैनो मिथिनो फै कटन कलेजाव फरायो ज्ञानदीप हाजरिका होननाय सासे गथ' आरो बियो फुङाव नखर नखर पेपार राननानै होयो आरो लोगोसे जि क्लास जोबनायनि उनाव मोना मोना बियो फुड डेलिभारि खामानि मावो आरो बै मावनायावनो एक्चुअलि बै फुड डेलिभारिफोरखौ न' एन्ट्रिखैजा हाबबाबो जेबो बुङामोन सिगांनि जि अफिसार जि पुलिसफोर थायोमोन नाथाय खालि सासे पुलिस अफिसार दंमोन जाय पुलिस अफिसारा बिखे जेबो नायागारा हेलमेट सायावनो सौवो सोबायो गोबां बिखौ अत्याचार खालामो आरो बै खालामनायनि उनाव बिखौ पुलिस थानायावबो लानानै थाङो पुलिस थानायावबो गोबाव सम बिखौ हमनानै लाखियो बिनि उनाव जेब्ला बे भिडिअआ भाइरेल जाजोबो पुलिस थानानिफ्राय ओंखारबोनाय लोगो लोगो गासै निउस चेनेलफोरा थांनानै बेयाव ससियेल मिडियानि मानसिफोरा थांनानै बिखौ सोंहैयो पुलिसा मा खालामखो मानो एफा गोबाव नोंखौ लाखिदो नोंखौ बेसेबां बुनाय बेफोरबायदि गोबां कुइसन फैनानै ओंखारफैदो दा ओरैबायदि जाहैबाय केसा जोंहा हेमन्त बिश्व शर्मा साराबो बे केसखौ मिथिनानै मोजां मोनसे लेक्सार होदो बिथाङा आरो बै लेक्साराव बिथाङा बुंदो जे अट' ड्राइभार रिक्सा सालायग्रा थेला सालायग्रा बिसोरखौ गनजों बुनाय बा बिसोरनि सायाव अत्याचार खालामनाय पुलिसखौ जोंनो दरखार गैया जोंनो ओरैबायदि पुलिस नांगौ जाहाथे बयनिख्रुइ गोरिब सुबुङाबो जाहाथे पुलिसनि सायाव फोथायनाय मोनो आरो बिहा माबाफोर खैफोद जाबा बियो जाहाथे पुलिसनि सिगाङाव कमप्लेन लिरफैनो हागो बा खोन्थाफैनो हागो जे आंहा ओरै थोरै प्रब्लेम जाबाय दङ बेफोरबायदि पुलिससो जोंनो आसाम सरकारनो नांगो नोंसोरबायदि बेफोरबायदि गोरिब मानसिखौ बुग्रा गोरिब मानसिनिफ्राय रां खांग्रा पुलिस जोंनो नाङा बाखि जायखिजाया खामानि बिथाङा मावदो मावाखै बेखौ आं मिथिया नाथाय बे मोनसे बाथ्राखौ बिथाङा खोब मोजां बाथ्रा बुंदो मानोना जोङो बयबो पुलिस होनबानो जोङो गिनाय मोनो पुलिस होनबानो जोङो बिसोरखौ माने घुस जाग्रा होननानै जोङो मिथिथारगो रावबो पुलिसखौ मोजां मेगनजों नाया जेसेबां जोंनि जेनेरेल सुबुंफोर दोङो रावबो पुलिसखौ मोजां मानसि होननानै साननानै लाया आरो बिदिबो नङा जे पुलिसफोरा गासिबो बेफोरबायदि दोङो सासे सानै मोजां पुलिसबो दोङो नाथाय बस्थासे आलुआव माने गेसाव आलुआव जुदि मोजां थाइसे थाइनै आलु थाबा बे आलुआबो गाज्रि जालांगोन बा बे आलुखौ रावबो नागिरनानै मोना थिग बिदिनो खोन्थाया जायखिजाया आं नोंथांमोननो इनफरमेसनखौ होबाय भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबाथाय नोंथांमोना लाइक खालाम लोगोसे लोगोफोरजों शेयारबो खालामलाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।